वेल विशारफोरनिफ्राय परियालनिफ्राय रांखौ ट्रान्सफार खालामनानै जोंनो हो नोंनो स्केनार होगोन होनना बुंबाय उनाव आं बुंदों आंनि परियाला इमान धोनि मानसि नङा आरो बे रखम होनो हानाय खुनु थासारि गैया होनना उनाव बे बेगाव मा दङ ओरै होनना बुंबाय बेगाव ओमफ्राय दा आङो बेयाव 3 लाख लाना हांदोंमोन ओमफ्राय बिसोरो बै स्कर्पिय गारिनिफ्राय बेगखौ दिहुननानै बै 3 लाखखौ सेख'नानै लाबाय जिखियानो जाया मानो जोंहा बे इउपिपिएलनि MCLA दिलीप कुमार बर'आ जोंहा थाबैनो एक्सन लानांगौ जाय गावखौहाय बेफोरबायदि किडनेप खालामदोंमोन गावखौ बेफोरबायदि गाज्रि आखुजोंहाय लांनानै दिनैहाय बेफोरबायदि बेबहार खालामजादोंब्ला आरो बेफोरबायदि गाज्रि आखुयै गाग्लोबजादोंबा जोंहा दिलीप कुमार बर'आ थाबैनो एक्सन लानांगौ दा एक्सन लानांगौ होनोब्ला जोंहा बै समावहाय जोंहा थाबैनो एक्सन लाबा मोजां जागौमोन जोंहा बे दिलीप कुमार बर'आ दा जोंहा मास मोनसे बा 1.5 मासानो बारलांबायानो नङा होमबा गावनि बुंनायबाथ' जोंहा थांनाय जानुवारियावनो होनदों बे घटना जानाया दा जोंहा बेनिखायनो थाबैनो एक्सन लानांगौ जोंहा दिलीप कुमार बर'आ जायगाखौहाय बेफोरबायदि अयथासार खालामदों दा बेवहाय जोंहा दिलीप कुमार बर'आ जोंहा दिनैहाय ससियेल मिडियानि गेजेरजोंहाय क्लियारिफिकेसन होबाय दा बेफोरबायदि फान्दाय जादों होननानैहाय दा जोंहा बे इउपिपिएलनि MCLA दिलीप कुमार बर'आ बेफोरबायदि अयथासार खालामजानायनि जाउनाव दिनैहाय गावनि फन पेनिफ्राय फैसा गोबांथार गावनि फन पेनिफ्राय ट्रेन्सफार खालामनानै हरनांदों जोंहा बेखौ गावनि खुगाजोंनो गाव बुंना होबाय दिनै क्लियारिफिकेसन होबाय दा बेवहाय जोंहा जेबो गोनो गोथो साननांगौ जेबो गैया दा जोंहा बेवहाय थांनाय समावनो जोंहा बेफोरबायदि अयथासार गाज्रि आखुयै गाग्लोबजादोंबा जोंहा दिनै बे दिलीप कुमार बर'आ थाबैनो एक्सन लानाया गाहाममोन मानो होनोब्ला जोंहा दिनैहाय बियो रुलिं पार्टिनि नङा होमबा लोगो नोंथांमोन दा दिनैहाय बिसोरो सरकाराव थानाय हिसाबैबो दिनैहाय सरकारनि मानसिखा दा दिनैहाय बिटिआर गभर्नमेन्टनि गाव सासे MCLA जानानैबो दिनैहाय बेखौ मानो थाबैनो एक्सन लायाखै बे गावनि थाखाय भुल होननानै आं सानो दा जोंहा थाबैनो एक्सन लानांगौमोन जोंहा दिलीप कुमार बर'आ दा दिनैहाय मानो एक्सन लायाखै बे गावनि खोथा दा दिनै क्लियारिफिकेसननि गेजेरजोंहाय दिनैहाय बिथाङा बुंबाय बेफोरबायदि जाथाया आंनि साननाय बायदि नङा होननानैहाय दा दिनैहाय गाज्रि आखुनि मानसिफोरजोंसो गाग्लोबजादों जाहैबाय बा फाव फान्दाय जादों दा बैसोरनि माखासे फाव फान्दायनायनि सायावहाय दिनैहाय अयथासार खालामजानायावहाय बियो गावो बुंनो गोनां जादों नैबे खोथाया मामानि फिसाजोसो बेफोरबायदि खोथा बुंनो गोनां जादों होननानै गाव खिन्थाबाय दा बेसेबां सैथो दा नोंथांमोनहा बिजिरनानै नायबानो जाबाय दा दिनैहाय जोंहा सरकाराव थानाय हिसाबै जोंहा इउपिपिएलनि सासे MCLA जानानैब्लाबो दिनैहाय सरकारनि मानसियानो दिनैहाय दुरबल बेफोरबायदि थायोब्ला अब्ला बोरैहाय मा जानो नङा होमबा लोगो नोंथांमोन दा थाबैनो एक्सन लानांगौमोन बियो गाव गाग्लोबजानाय बै समावहाय दा दिनैसो नैबे गावनि फाव फान्दाय जानाय भिडिअआ भाइराल जानायनि उनावसो दिनै माने क्लियारिफिकेसन होगोन नङा होमबा लोगो नोंथांमोन दा बेयो थाबैनो क्लियारिफिकेसन होयोबा जों रायजो राजा बयबो सापर्ट होगौमोन बा मदद होगौमोन बयबो मोजां मोनगौमोन दा दिनैहाय एसे लेट जादों सारना जोंहा बे दिलीप कुमार बर'ना जोंहा एसे लेट जादों बियो सारा जोंहा बै समावनो थाबैनो एक्सन लानांगौमोन होननानै आं सानो दा नोंथांमोना मा सानो बे दिलीप कुमार बर'नि सायाव नोंथांमोना मा सानो कमेन्ट सेक्सनाव फोरमायबानो जाबाय दा आंनि साननाय बायदिब्ला आं बेखौनो बुंबाय बे आंनि चेनेलनि गेजेरजोंहाय सारा जोंहा थाबैनो बै समावहाय गाव गाग्लोबजानाय समावहाय थाबैनो एक्सन लानांगौमोन होननानै आं सानो दा आंनि दिनै भिडिअ बेखिनियानो लोगोफोर बाय बाय